गिबियावनो आङो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय नोंथांनि चेनेलनिसिम। दिनै निकासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सनाथि फोरबो फालिथाय लोगोसे खुंगा 50थि बोसोरसालिया जथुमा नैबे जथुमानि दिनै नैथि हाबाफारि। बे नैथि हाबाफारियावनो जोंहा गिबि हाबाफारि बायदि दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो बेजोंनो लोगोसे जोंहा नैथि हाबाफारियाव दंबावोमोन बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय। लोगोसे जोंहा थामथि हाबाफारि दङमोन जोंहा मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय। नैबे बिबार बावनाय हाबाफारियाबो जोंहा जानानै थांबाय आरो बेनि उनाव जोंहा लोगो लोगोनो मोनसे हाबाफारि दङ जोंहा जायफोर बिथांमोना 2024 मायथाइयाव HLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय। दा बिथांमोनखौ जोङो बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। दा बेयो जोंहा बेवहाय गाहाय आलासि महरै जोंहा मुसलपुर फरायसालिमानि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर प्रियनाथ बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि लोगो गाहाय नेहाथारि उपेन बर' बिथाङा बाहागो लाफैगोन होननानै जोङो मोनथिना मोन्दों। आरो जोंहा नैबे निकासि ओनसोलाव बेखिनियानो जागोन ना इखो गाबोन जोंहा 29 डिसेम्बर बेवहाय जोंहा गाहाय आलासि महरै जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो नैबे मेलखौनो बेखेवना होगोन जोंहा BTRनि CEM मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन होननानै मोनथिदों। बेजोंनो लोगोसे जोंनि नैबे निकासि ओनसोलनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि थागोन आरो बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि। लोगोसे जोंहा बर' बिमा गौथुमनिफ्रायबो जोंहा हांख्रायनानै लेंहरनाय जादों आरो मेलेमजिबि बिथांमोन आरो समाज सिबियारि बिथांमोन लोगोसे जोंहा नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोन गासैखौबो लानानै जोङो नैबे निकासि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ जोङो लैहोर लैहोर जोङो गाजा गोमजायै जोङो बेखौ खुंनो थाखाय जोङो थियारि खालामनाय जादों।